मानसिफोरा जि जाखायोना बुङो बेखिनियावसो बबा बबा थांजोबगोन गावबा गाव बरपेटा रड Hey guys, welcome back my YouTube channel. लोगोफोरजों दायो बरपेटा रड स्टेशनाव दंफैयो आरोना ओमफ्राय जों माने फुङाव 4:50निफ्रायनो ओंखारबोदों आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो खैथा जाखो 5:50 जासिगोन आरोना ओमफ्राय ट्रेना 5:50आवनो दं ट्रेना मोनफैसिगोन ओमफ्राय जों दायो माने लोगोफोर न'आव थांनो नागिरदों हरिसिंगायाव आइमोननाव मागोनि आलासि जानो ओमफ्राय खोमसियावनो आं ब्लग भिडिअ स्टार्ट खालामबाय आरोना नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै लोगोफोरजों दायो स्टेशनावसो दंफैयो आरोना नै गोबां मानसिफोर दङ बरपेटा रड स्टेशनाव मा गारि फैदों ओमफ्राय लोगोफोर नायलांबाय थादों आरोना आंनि भिडिअखौ जोबजासिम मोननानै जा हायो आं नोंथांमोनजों देखायलांसै ट्रेना फैसिगोन आरोना जों दायो स्टेशनाव दंफैयो खोमसियावनो फैदोंना गोजांनाय आरो दाबो मोजाङै स्राङानो जायाखै आरोना खोमसियैनो दं लोगोफोर जों दायो ट्रेनाव गाखोबाय आरोना ट्रेनाव जबाय एबा बहायोमोन मायाव गाखोदो जोङो ट्रेनाव दायो दा खालि दा लासै Trust, yeah. No, I don't wanna waste what's left. We'll go through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go through the wastelands, through the highways, and on. Station थांबाय ट्रेना लोगोफोर जों मोनफैबाय आरोना हरिसिंगा स्टेशन दैलाय बबे मोनसे ओइ खर'आवसो होबाबोथ' एसे रागखौ मोनजोब्बाय नै लोगोफोरजों दायो हरिसिंगा मोनफैबाय आरोना लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामना होदो आरोना ओमफ्राय सोरबाफोर चेनेलाव गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होदो ओमफ्राय जों दायो थांबाय थानोसै आरोना लोगोफोर आं माने भिडिअखौ लाला आरोना गोलाव जागोनबो गोलावजोंबो खोथा गैलामोन बोरैबा मोनजोब्बाय आरोना रागावल'सै आरो खर'आव बेसे सानाय मोनबाय आं बार जानानै फुंनिफ्रायनो बार थान्दा गुसु बार जाबनानै खर' बोरैबा मोनबाय ओमफ्राय आं भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय गाबोनफोर जोंहानि न'खौ देखायनोसै ओमफ्राय गाबोननि भिडिअफोराव आरोना लोगोफोर स' बिदिब्ला आं दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनबाय मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामना होदो बाय बाय लोगोफोर नेक्स्ट गोदान भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय अननानै लाइक खालाम